खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेयारि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गिबि खौराङावनो दङ श्रीभूमियाव गोख्रै खारबाय थानाय डाम्पारा सासे सुबुंनि जिउ खहा। मैया फुंबिलियाव श्रीभूमि जिल्लानि भांगा बाजार ओनसोलाव मोनसे हिट एन्ड रान जाब्रबथायाव सासे सुबुंनि जिउ खहा जायो। खौरां मोननाय बादिब्ला जिउ गोमानाय सुबुंखौ बेलाल आहमेद होनना सिनायथि मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला आहमेदआ 37 नं हादोरारि राजालामायाव हाथायाव बायनो थांदोंमोन। नुगिरिफोरा बुंदों दि आहमेदआ लामा बारनो नाजागासिनो दंमोन। बे समावनो गोख्रैथिजों खारबाय थानाय डाम्पारा उनथिंनिफ्राय सौग्रावदों। गोहोमा ओरैबादि गोब्राबमोन दि एम्बुलेन्स एबा 108 सौफैनायनि सिगांनो बियो जाथायथिलियावनो जिउ गोमायो। बे गासै जाथायखौ खाथिनि गंसे दखानाव फज'नाय सीसीटीवी केमेरायाव सेबखांनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे फुटेजआव नुनो मोननाय जादों दि डाम्पारा थाद'नाय गैयाजासे खारनानै सौग्रावनानै जाथायथिलिनिफ्राय खारखोमालांदों। पुलिसआ गावसोरनि नायबिजिरनायनि बाहागो महरै सीसीटीवी फुटेजखौ नायगोन होनना मिजिंथिनाय जादों, जाहाथे गारिखौ सिनायथिनो हायो आरो हिट एन्ड रानआव लोब्बा थानाय सालायगिरिखौ ट्रेस खालामनो हायो। नैथि खौराङाव दङ अरुणाचल प्रदेश लवार सियांगआव हाजोआ हरखाब गिसिखानायनि जाहोनाव मटरसाइकेल सालायग्राया खुनुरुखुमै जिउ रैखा। अरुणाचल प्रदेशनि सासे मटरसाइकेल सालायगिरिया मोनसे गोमोथाव बारग'नो गोनां जादों, जेब्ला मोनसे गिदिर हा गिसिखानायनि जाहोनाव बिनि गाहायाव थानाय लामाया गिसिखायो आरो गारि सालायग्रा आरो गारि सानैखौबो थोंगोर हाजो सरख्लायनिफ्राय गाहायाव बोख्लायलाङो। खाफाल मोजां दि बाइक सालायग्राया गाहायाव फबना थायालासे सायाव थाबाय थादों। बियो जेबो जखम जायाजासे मलबेनिफ्राय खारलांनो हादों। थामथि खौराङाव दङ बांद्राय बाहायजानाय आरो मैला हालोदाव थानाय एसिफोरा दिल्ली एनसिआरआव गिख्रंथाव अर खामनाय। मैया नयडानि मोनसे थाग्रा न'मानि 21थि थालायाव गिख्रंथाव अर खामनायनि जाहोनाव दिल्ली एनसिआर ओनसोलाव जोबोद दुंहाव थासारिनि गेजेराव एसिड बेरफ्रुनायनि गिख्रंथाव खैफोदनि फारसे नोजोर होफिनदों। खाफाल मोजां दि सेक्टर 119 जाथायाव रावबो सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। ब्रैथि खौराङाव दङ आसाम पुलिसआ लखिमपुराव 33,59,000 नंखाय रां जब्द खालामदों, सानैखौ हमदों। खौरां मोननाय बादिब्ला धकुकाना पुलिस थानानि मोनसे हानजाया धलपुर ओनसोलाव सिग्रोमनानै गंसे गारिनिफ्राय 33,59,500 नंखाय रां बोखांनो हायो। नंखाय नटफोरखौ गंसे निला गाबनि मारुति बलेन'नि सिङाव मोननाय जादों, जायनि रेजिस्ट्रेशन नम्बरा AS01GK7439 मोन। पुलिसनि नायबिजिरनायाव फोरमायनाय बादिब्ला बे गारिया दौलतपुरनिफ्राय गुवाहाटीथिं थांगासिनो दंमोन जेब्ला बेखौ हमनो हायो। हमजानाय सानै सुबुंखौ गारि सालायगिरि हैदर आली आरो बिनि लोगो जियाउल इस्लाम होननानै सिनायथिनाय जादों। गिबि सोंनाय फिननायनि समाव सानैबो नंखाय रां जाख्ल'नायखौ दौलतपुरनि अफजलुर रहमान मुंनि सासे सुबुङा बिसोरनो गथायना होदों होननानै सिमान लायो। बिथांमोनहा आरोबाव दाबि खालामदों दि बिथांमोननो नंखाय नटफोरखौ गुवाहाटीसिम दैथायहरनो बिथोन होदोंमोन। नंखाय रांनि रेकेटजों लोब्बा थानाय गुवार नेटवार्कखौ संदाननो आरो बे अपारेशनजों सोमोन्दो थानाय गुबुनफोरखौ सिनायथिनो थाखाय पुलिसआ गुवारै नायबिजिरनायखौ जागायदों। बाथि खौराङाव दङ दिग्बैनि साखाथियाव नेशनेल हाइवे 38 आव गारिया बिफांआव सौग्रावनानै साथाम जोखोम। मैया फुंनि 7 रिंगासोआव दिग्बैनि साखाथियाव बगाफानि आरो थिंरायनि गेजेराव थानाय 38 नं माहारियारि राजालामायाव गंसे गारिया फांसे बिफांआव सौग्रावनानै गंसे नखरनि साथाम सोद्रोमाया जोखोम जायो। बे जाब्रबथाया बै समाव जादों जेब्ला नखरनि सुबुंफोरा डिब्रुगड़निफ्राय दिग्बैयाव थानाय गावसोरनि न'सिम थांगासिनो दंमोन। जोखोम जानाय सुबुंफोरनि मुंखौ सुधीर पाल, बिनि बिसि उमा पाल आरो फिसाजो स्मिता पाल होननानै सिनायथिनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाब्रबथायाव साथामबो जोखोम जायो आरो सानैनि हालोदा गोब्राब हालोदाव दं होननानै मिथिनो मोननाय जादों। जोखोम जानाय सुबुंफोरखौ गिबियावनो फाहामथायनि थाखाय दिग्बै सिभिल हस्पिटालाव थिसननाय जादोंमोन।
नाथाय गोब्राब जोखोम जानायलाय बिथांमोनखौ जौगा सावस्रि जोथोननि थाखाय डिब्रुगड़नि आसाम मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल AMCHआव दैथायहरनाय जायो। जाब्रबथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। 6थि खौराङाव दङ गुवाहाटीआव नेशनेल हाइवे 27आव ट्राकआ हाइड्राक्रेनखौ सौग्रावदों, अपारेटरखौ बुथारदों। 29 जुन समबारखालि फुंनि समाव गुवाहाटीनि जालुकबारियाव थानाय रेडिसन ब्लु हटेलनि साखाथियाव 27 नं माहारियारि राजालामा सायाव स्ट्रीट लाइट गायसननाय खामानियाव नांथाबना थानाय हाइड्रा क्रेनजों गंसे ट्राकआ सौग्रावनानै सासे हाइड्रा क्रेन अपारेटरनि जिउ खहा जायो आरो 2 गुबुन सुबुंफोरा जोखोम जायो। आरो जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम लांनाय जायो। हाइड्रा क्रेनखौ राजालामायाव सोलिफुबाय थानाय स्ट्रीट लाइटनि खामानियाव बाहायनाय जादोंमोन। जाब्रबथायनि उनावनो ट्राकनि सालायगिरि आरो बेनि हेन्डीमेनआ जाथायथिलिनिफ्राय खारलाङो। पुलिसआ केस रेजिस्टार खालामनानै खारखोमानानै थानाय दायनिगिरिखौ नागिरनो जागायदों। 7थि खौराङाव दङ जरहाटआव गिदिर अर खामनायनि जाहोनाव हार्डवेर दखान आरो गडाउन खहा। मैया फुङाव जरहाटनि सिनेमा सदर तिनिआलि ओनसोलाव थानाय मोनसे हार्डवेर गलायाव अर खामनायनि जाहोनाव दखान आरो बेजों नांजाबनाय गदामा खहा जायो आरो 4 कौटि रांसो खहा जायो होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे अरआ मोब्लिबारि सर्ट सार्किटनि थाखाय जादों होननानै सन्देह खालामनाय जादों। बे अरआ गोख्रैयै गासै जायगायाव गोसारनानै हार्डवेर दखान आरो गडाउनखौ साग्लोबनानै लायो, जेराव गोबां बिबांनि गोथां मुवा दंमोन। जायगानि सुबुंफोरा अजद होदों दि अर खोमोरग्रा आरो इमारजेन्सि सिबिथायनि हान्जाया गोबाव समनि उनाव सौफैदों। बै समसिम अर जोंब्लावनाया गोख्रों जालांदोंमोन। बिथांमोनहा बेखौबो दाबि खालामदों दि गिबियाव सासेल' अर खोमोरग्रा हान्जाया जाथाय जायगायाव सौहैदों, जायनि जाहोनाव अरखौ थाबैनो दबथायनो हानायाव गोब्राब जादों। पुलिसआ अर खामनायनि गुबै जाहोनखौ नायबिजिरगासिनो दं। खाफाल मोजां दि दासिम रावबो सुबुंनि जिउ खहा एबा जखम जानायनि खौरां मोननाय जायाखै। 8थि खौराङाव दङ अरुणाचलाव खामानि मावनाय समाव हा गिसिखानानै आसामनि लाइमोननि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव जाथायाव आसामनि बक' ओनसोलनि सासे 35 बोसोर बैसोनि लाइमोना अरुणाचल प्रदेशनि अन्जाव जिल्लायाव खामानि मावबाय थानाय समाव हा गोग्लैनायाव जिउ गोमायो। जिउ गोमानाय सुबुंखौ बक'नि सिङाव थानाय बनगाव बुरिगावनि थागिरि रुपम राभा होननानै सिनायथि मोननाय जादों। बियो अन्जाव जिल्लानि वालं ओनसोलाव फकलेन अपारेटर महरै खामानि मावोमोन। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया 28 जुन रबिबारखालि मोनानि 8:30 रिंगासो समाव जायो, जेब्ला राभाया बे जायगायाव खामानि मावगासिनो दंमोन। हरखाब हा गिसिखानायनि जाहोनाव मेसिनआ मलबे सिङाव गोग्लैयो। बिथाङा जायगायावनो जिउ गोमायो। बिथांनि आंगो बिसि आरो 4 बोसोर बैसोनि फिसाज्ला दंमोन। 9थि खौराङाव दङ आसामनि बङाइगावआव माल रेल गारिआ मावदांसाफोरखौ सौग्रावनानै 2 रेलवे मावदांसाफोरनि जिउ खहा, 2 गोब्राब जोखोम। 29 जुनआव आसामनि बङाइगाव जिल्लानि जगिघपायाव नरनारायण दालांआव खामानि मावबाय थानाय समाव गोख्रै खारग्रा ट्रेनजों सौफैजानायनि उनाव 2 रेलवे मावदांसाफोरा जिउ गोमायो आरो 2आ गोब्राबै जखम जायो। जिउ गोमानाय सुबुंफोरखौ रेजाउल हक आरो सहर आली होननानै सिनायथिनाय जादों। फारसेथिं जोखोम जानाय जाकिर हुसेन आरो लियार आलमखौ गोब्राब जोखोम जानायनि उनाव गलपारा सिभिल हस्पिटालाव दैथायहरनाय जायो। गिबि खौरां मोननाय बादिब्ला साब्रैबो नरनारायण दालांनि रेलवे बानायनाय खामानियाव सरासनस्रा खामानि मावग्रा महरै नांथाबदोंमोन। जाथाय जानाय समाव बिसोर रेल लामाजों थाबायगासिनो दंमोन। बे समावनो गंनै रेलगारिया एखे समावनो फैदों होनना खौरां मोननाय जादों। मावख'गिरिफोरा बुंदों दि गुवाहाटीथिं थांनाय मोनसे गोख्रै खारग्रा माल गारिजों मावदांसाफोरा सौग्रावजादों। अब्ला दिनैनि खौरां फरायथिनाया बेखिनियावनो जोबबाय। एसेनोसै, गोजोन्थों।